बाथ्रायाथ' नंखाय नङालै गुमै नेरसोन आरो सानस्रिखौ बै सुइस गेटआवसो दाखालै रायलायनाय नुदों आं। नों नोंनि मेगनजों नुथारदोंथ'। नोंगौलै गुमै आंलाय नोंखौ माला थगायफेरा। बे नेरसोना बे गामियाव थाबाय थायोब्ला जोंहा जोबोद खैफोदसो दं। जिरायलाय। खबरफ्रा माब्रै? जब्राफ्रा मोजाङै हामबाय? दासान्दिथ' एसे मोजाङै दं। नोंहाथ' मोनसे जोबोद अलखदनिफ्राय बारग'बायलै। दानिया आंहासो माबाफोर खैफोद जादों नामा? बिनिखायनो गोनजोर फंबाय, आंनिफ्राय लांनाय रांखौ नों होफैफिननांसिगोन। मा? रां? आरो होफै